खिथावखानो हायाबाबो बोरमाया सिथारनो होनो सावबासो जायो मोनजाबासो दै गुदुंजों फुबासो दै गुदुंजों फुनसै गुदुं जानाय जायो दै गुदुंजोंसो गारि Thank you, Sanjit bro. Thank you so much. मा खालामदों? जाखांबाय नामा? Bro. Papa andra deh. Apa ini lah, Mami? Apa ini lah? Tata lah. Iya mau nih. Gothang orang beri ini nak ubah. Apun? Comment. Thank you. Gothang orang beri ini nak ubah ke? Ini yang keraba. Saya sedang montar ini advance kan aja balik yang dosau dong kayaknya. Rabu saya kena Jolde mini dan ada yang mini karakele mini gede. Beri maba kuling hode mabar. Ona mereka bazi ya beri. Jadi hole kopi ada hukrai kasih nali. Beri, karena nama. Shaili आ गया हमारा thank you, most welcome. Thank you मेरा एल्बम में आने के लिए बहुत टाइट में बात करता हूँ मैं आपको बोलो संजीत लाइक डन मोराई माओ टकला है मैंने टकला नहीं है तेरा टाकली है Tali umama ne Tali umama mulai संजीत ini yang baik Syaitan Hello, thank you bro. Syaitan ji. Shaili emau ko bolo Jorse Gugur aja lah regas nih bro.
शैली जी ने क्या बोला है ज्वाइन बात करो मोरा एमाव क्यों जोर से अच्छा बोल देख रहा है कर रहा हूँ जोर से बात कर रहा हूँ मैं आप लोगों को सुनो नहीं क्या सुल्तान on thank you ओमफ्राय जोंना अनामिका बाजै सफैनो हादों थेंक इउ हा बाजै शैली एमावखौ बोल जोर से बात करने को सा मारै ओंख्रि अनामिका सोंबाय ओमफ्राय सुल्तान जी ऑन थैंक यू ब्रो थैंक यू सो मच ऑन रहने के लिए मैं आपसे ऑल है नहीं हूँ करता हूँ मैं चावल नहीं है मैंने आपको कॉल कर लिया मेरा चैनल को भी सब्सक्राइब कर दीजिए प्लीज़ तुलुनी थैंक यू लाइक डन थैंक यू सो मच ओमफ्राय शैली ने क्या बोला है मेरा थाखला साला एमाव जोर से बात करो जोर से बोल रहा हूँ ना मैं सुना नहीं क्या शैली एमाव को दारू पिलो और कमेंट फॉर निखिल नहीं पीता हूँ मैं नहीं पीता मा जाखो आगैनो सोरखौ बुंखो आं जेबो जायाखै दे बाजै अनामिका माबायानो बुंखो अनामिकाया मा खालामदोंनो ओमफ्राय अनामिका बाजै अन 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 थेंक इउ ओमफ्राय जोंना सोर फैखोलै थाइबानि लारु सोर बेलाय पुर्निमा गयारि थेंक इउ आनैसो थेंक इउ सो माच गुड इभिनिं ओमफ्राय जोंना मा होनखोदों एमाव थाख्ला ओमफ्राय जोंना मा होनखो आं अनाव दं दै र' आंनाव मानसि लाना दासो फैदों आं गारि सालायनो अन दं अके दे सालायदे ओमफ्राय अनामिका अन ओमफ्राय थुलुनि माबासो होनो सनजित थुलुनिखौ गोसा फरायनो होदोनो भलिउम फुल हो खोनायाखै नामा दा पुर्निमा आनैसो मा होनखो सनजित ओखि गुड इभिनिं नो ओमफ्राय जोंना सनजितनि गेवले तेरी फर आनकेन फर मा होनखोथाय क्या बोला है तूने तेरा क्या बोला है क्या बोला तू समझ नहीं आ रहा है मैं कुंगी माइन साला एमाव या रिकमेंड और
एम एमाव ब्र' सरि जेबो नङा दे मारै जाखो मा प्रफाइला जुदा जामारबाय माथो दासो होखादों आं रन्जित आइ हेट इउ ओमफ्राय मा होनदों होमबा जोंना मा होनदों ओइ लोगो हो मा होननांगौ फाग्ला आगैनो मा खोथाय बोलो हो फरायगासिनो फरायगासिनो आङो ओमफ्राय सनजितआ मा होनदों साइलि जल्दि एमावख' जर लागा जालालै बिसोरजों ओखि आं दामानि एसे जादों गाब नाङा दे नो आदसा ओमफ्राय मा होनखो आंना भलियामआ जोब्बाय होनदों खोनाया ओमफ्राय मा होनखो ओइ एमाव खि जानायसो जाबावबाय आयु ओमफ्राय मा होनखो आइदि लै ओखि आइदि नङालै ओखि आइदि गैया आंनावनो ओमफ्राय मा होनदों सनजित ब्र'आ आं अनल' अके मारै जाखो मा अनल' ओमफ्राय मा होनदों आंनि खि जाग्रा एमाव र' नों अनामिका बाजै र' नोंखौ गाबोनसो जावगोन आङो नोंनि एलबेयावसो जावगोन आं नोंखौ मा होननानैलाय होनना लाखानानै ओमफ्राय साइलिनि खियाबोलाय बाय बाय मरा एमाव केव अनामिका बाजै अन ओमफ्राय थुलुनि अन ओमफ्राय एम एम बि ओखि दहाय नोंनि एल बि आव मा होनदों हाबानो कल फैना होदों आदसा आंहा दिनै गरगोनां थानो मोनाखिसै रावनावबो दहाय सनजितनावजों माबानावजों फुल माबा थानो मोनो अनामिका बाजैनाव एम एम इ ब्रनाव गैया फुल हायाखिसै कमेन गाइस कमेन बोरो कमेन्ट खरा फरायिनि दाय जाबाय थानाया कमेन्टआ बोरो मा गल गल जाखोनो गिदिंदोंलै नेट खारगासिनो नै मासथिनि आरे माबायानो फुल दंथारो गल गल जादों माथो गल गलनो गल गल जाथारदोंमोन दे अनामिका बाजै अन दाबो गल नामा थोद एमाव लाइफ आबो फेबायसो नामा जानोलै फेखोना माखोथाय मिथिला
गल नंला देनो हेलौ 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 मुखुर्जिमोननि होननाया नोङो मा ओमफ्राय लांफैबाय मैया मुखुर्जिमोननि न'आव मास मोनसे फुरा खालाम मैयासो लांफैदों मैया सोर खामोन हेलौ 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 मुखुर्जिमोननि दा होनबाय थानाया गोजाजा थेख्ला खाया दोनथाबबाय थादोंमोन ना अनामिका बाजै अन थेंक इउ जायलामनिसो बे मोसौआ होनबाय थानाया माबायाव मिनुखौ थेख्लाख्लानो एमएमबि ब्र अके नो अनामिका बाजै अन थेंक इउ नेटानो फुल दंथारो ना अभार नांबाय अभार नांनायखौ कन्ट्रल हायाखै ना मारै जाखो गलसो जाबाय जेबो खोनायाखिसैनो नेटानो नोगोद स्ल' जादोंलै मारै जाखो नेटा माबायानो टावारानो खाथियावनो दंथार नङाबा अनामिका बाजै अन ओमफ्राय जोंना मन्दिरा सफैनो हादों वेलकाम वेलकाम नानि मन्दिरा थेंक इउ मा ओंख्रि जाबोखो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों नोंथांखौबो धरनि अन जायाखै आदा आदसा मा ओंख्रि संखो ओमफ्राय अनामिका बाजै अन ओमफ्राय मा होनखो अन आं हाय संफोर बोरैबा जाखो सोरनि हाय सनाफोर आंखौ मा होनखो आंखौ सापर्ट जा खालाम फैदो आगै सना ओंखाम संगासिनो आदसा दे जेबो नङा आंनाव थांखायोना माथो अनामिका बाजै ओमफ्राय जोंना मन्दिरा जाथ'वाखै होनदों थेंक इउ ओमफ्राय मा होनखो जोंना धरनि अन एमएमबि ब्र अके नो ओमफ्राय मा होनखो आलु भिन्दि आरो दाउदैसो आदसा गोथाव दे अनामिका बाजै मा होनखो मेरला हरबाय फरायदो फाग्लानो गैलाबो माथो कमेन्टआनो मा ओंख्रि होनदों मा ओंख्रि संनो नागिरदों अनामिका बाजै खिथाहरबावोब्रा मन्दिरा जोंना मा होनखो
नोंस्रालाय जाबाय नामा दा जाथ'वाखै जाथ'वाखै जोंहाबो प्लिज कमेन्ट नै अमाना मेखा बाजै ओमफ्राय जोंना एम ब्र' अके प्रफाइलखौलाय मा सोलायथारखोब्रा नोंलाय गावजों गाव जावफोरलायबाय थाबाय बे सोलायमारबाय नामा सङा आं फाग्लासो मा सङा माखौ सङा जाखो सङाबालाय माखौ जागोन नोंलाय माखौ जागोन नोङो